खुलुमबाय आं किलिखां ब्रह्म बड'लेण्ड बुब्लिनि जानानै बयखौबो बरायना लाबाय। दिनै 28 सेप्तेम्बर 2024 नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिया दिनैनि साना मा मानि थाखाय मिथिजायो एबा दिनैनि सानाव मा मा हाबाफारि फालिनाय जायो नोंथांमोननो फारि फारि बड'लेण्ड बुब्लिया फोरमायगोन। दिनैनि सानखौ राइजिं डे महरै फालिनाय जायो। राइजिं डेखौ भारताव गुबुन गुबुन आफादफोरजों गावसोरनि मावथिफोरखौ सिनायथि होनो, गावसोरनि मुंख्लंफोरखौ मान होनो आरो समाजाव बेसोरनि बिफावखौ दिन्थिनो थाखाय गायसननाय सान फालिनाय जायो। मोनसे आफादनि थाखाय बेनि ओंथिया गायसननाय सान एबा बै सान जेब्ला बेखौ सरासनस्रानिफ्राय जर'खा फांसनफोरजों मोनसे जर'खा थाखोसिम फोजौनाय जादों। बेनि अनगायैबो दिनैनि सानखौ वर्ल्ड रेबिस डे, नेशनेल सेल्फ एवारनेस डे आरो नेशनेल गुड नाइबार डे महरै फालिनाय जायो। नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिया दिनैनि सानाव मा मा हाबाफारिजों मिथिजायो आरो मा मा हाबाफारिखौ फालिनाय जायो फोरमायबाय। गोजोन्थों। बाजाज बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। सेरफांगुरि बाजाज श'रुमा फुजा 2024 धामाका अफार होगासिनो दं। क'क्राझार जिल्ला सेरफांगुरियाव थानाय फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमा सेप्तेम्बरनिफ्राय 30 अक्ट'बर फुजा 2024 धामाका अफारनि खाबुफोर होगासिनो दं। नोंथांमोना सेरफांगुरियाव थानाय फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमाव खुंफुंजानाय फुजा धामाका अफाराव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। रायजो राजाफोरनो फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमा लाबोनाय अफारफ्रानो जाबाय 5 लिटार पेट्रल फ्रि, प्रेसार कुकार, फ्रि हेलमेट, एक्सचेन्जनि एभेलेबल, लोगोसे केस होनानै बाइक बायगिरिफोरनो 1000 रां केसबेक हरफिननाय जागोन आरो बाइक बायगिरिफोरनो फ्रि लटारि कुपनबो हरनाय जागोन। बे लटारि कुपनाव जाखाङोब्ला वाशिं मेसिन, रेफ्रिजारेटर, एन्ड्रइड टिभि, स्मार्ट वाच आरो एन्ड्रइड फन बेफोर मोनबा प्राइजफोरखौ मोननो हागोन। नोंथाङा आबुङै मिथिबावनो थाखाय 6003817191 9101 598021 आरो 9101 547892 जानबुं नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन।